मोन नोरसिंजों ना गोरान बानायबाय खारदै ओरै नैजों अमा बिबु गाइस नारजिजों बानायनोसै गाइसमोन फाइनालि मोनबाय साखिनायनोसै आं रोसिखौ रोसि साखिनायनोसै गाइस आङो दा टेस्टि गाइस नोरसिंजों ना गोरानबाबो नारजिजों बानायनि गाइस अमा बेदर गाइसमोन नारजिजों अमा बेदरखौ लागायबाय आङो एसे आलु दै होनोसै गाइस देना लाखानाय गाइसमोन खारदै एसे होनानै खोबनोसै गाइस अमा बिबुजों नारजिया फाइनालि मोनबाय आंना गाइस ओरै खनसे साखिनायनोसै गाइस संख्रि नांदोंना नाङाखै गाइसमोन फाइनालि मोनजोब्बाय अमाजों नारजि एसे होस्रोबाय ओरै आरो नोरसिं खारदै ना गोरान गाइस बेनो ओंख्रिया गाइसमोन ओरै जाखालायनोसै बेजोंनो गाइसमोन गुड नाइट जायारिमोन तात्रा